आरो नैबे बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा माहारि हिसाबै दानायनि थांखिजों जाय जोहोलावजो मोना गावनि बेसेन गोसा जिउखौबो जिंगासिया लाबासिनो जाथिनि मुङाव बावसोमलांबाय। जातिखौ दिनैनि नैबे थासारियाव राफोदहै गसंहोनायाव गोबांथार जोंखौ मदद खालामलांबाय, थुलुंगा होलांबाय। बिथां मुंख्लंफोरनिसिम आङो दिमाकुसि दख'रा बर' फरायसा आफादनि जानानै दिनैनि नैबे गोथार बुब्लियाव आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरबाय। लोगोसेनो मुंख्लं नखरनि बिथांमोनखौबो बिबार बावनायाव बाहागो लानो थाखाय गुरै खावलायदों। बावजेनगिरि आलासिजों लोगोसे मुंख्लं नखरनि जाय बिथांमोना जोंजों सफैबाय बिथांमोनानो जाहैदों गेलेनायखौ बेखेवनाय हाबाफारियाव आलासिनो हांख्रायजानाय Bodoland Gallants Gold Cup Bodoland Gallants Gold Cup Bodoland Recall your way.
Bodoland Gallants Gold Cup. Bodoland Gallants Gold Cup. Bodoland. Bयबो जों लैहोरै Bodoland Gallants Gold Cup सिम फै बयबो जों लैहोरै Bodoland Gallants Gold Cup सिम खामानि दामानि गारना टुर्नामेन्टखौ किक अफ खालामना होनो थाखाय खावलायनो सानदों BTR नि Deputy CEM Sri Govinda Chandra Basumatari बिथांखौ किक अफ खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरबाय। साबायखर थाबाय सार बिथांनिसिम। गिबि गेलेनाय बादायलायनाय यूनाइटेड चिरां दुआर FC आरो उदालगुरि स्पोर्टिं FC जोङो फिन लाफिननो सानदों। उदालगुरि आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि रन्जन ब्रह्म बिथांखौ आफादनि बारग' नेहाथारि हेमेन बसुमतारी आदा बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय गुरै खावलायहरदों आरो जोंनि मान बावनाय इसको देखो पीछे वाला देखो थोड़ा रावबो गैया नालाय हायना बांगो बल बिसोरबो 산자랑이 살살 기대! 헤이 이마스네 벤가래! very good. Hey. Back. Yeah. Stay away.
Korea arke bol mendung, Udalguri FC buat shot gol jawai. Udalguri Sporting FC sirang duar ko gol sel bai daya. Arke gol jorang arke. Mas nah. Ada phone thamu. Gol jase offside. Sirang duar hai Udalguri Sporting FC ko 1 skor kalambai skor aja by 1-1 mendinya bu 1-1. मुझे बोल रहा है बा Score of the half time. Chirang FC 1.
Game dayo मोननैनि टीमाबो 1-1 दायो ट्राइब्रेकार जागोन चिरां दुवार FC नियाबो 1 उदालगुरि स्पर्टिं नियाबो 1-1 उदालगुरिनिया जोग्रोबाय दायो चिरां दुवारना जोगो उदालगुरिनिया मिस जाबाय गोल खालामनाया हाबासै उदालगुरिनियाबो बुबथाबाय नै चिरां दुवार जोनायखौ Easy goal. आर्केनिको बुबथाबाय नै बेनो लास्ट सोयोब्ला चिरां दुवारा देरहागोन बेनिफ्राय बुबथायोब्लाथाय ड्र जालायगोन चिरां दुवारा नै देरहानो हाबाय उदालगुरि स्पर्टिं FC आरो चिरां दुवार FC जों मोननै टीमा दिनै गेमा जादोंमोन देरहानो हाबाय चिरां दुवार FC दिनैनि ओपनिं सेरेमनियावहाय देरहानो हाबाय बे समाव दिनैनि जोबथा हाबाफारि आलारि बाथि फोजोंनाय बड'लेण्ड मुंख्लं बिथांमोनखौ गोसोखांनानै बिथांमोननि मुङाव आलारि बाथि फोजोंनाय बे हाबाफारियाव